हेलो लोगोफोर गुड मर्निं गासिनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनानै लानाय जाबाय। दायो आङो डेलि ब्लग लानानै नोंथांमोनजों नुजाफैलायबाय। नै किटचेनाव दं आङो, ओमफ्राय आङो मा संदों मा खावदों बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसैलाय आरोना। लोगोफोर नायलांबानो जाबाय अननानै। नै लोगोफोर बिथिं आलु दरनै फिसा फिसा हाखावनानै एवबाय आरोना आङो, बेखौ एवखांबाय आङो मोजाङैनो। ओमफ्राय दा दै होनोसै आङो, ओमफ्राय बेखौ नाजों संगोन आरोना, नाजों ना होगोन। खेबसेनो होखाबाय आङो मोननायनि। नै लोगोफोर नाखौ हरबाय आङो दा आराम गोदौबाय थाथोंसै। ओमफ्राय आलुखौ दा रुइबाथाय आङो खुरैनोसै आरोना। आलुखौ एक्सुवेलि आङो मटर एवदों आरो मटरखौ मोनायाव हरसे सोमबाय, ओमफ्राय रुनानै लाखांबाय आङो। ओमफ्राय दा एवबाय आरोना, बेखौ फुंनि जानो थाखाय एवबाय। बेबो मोनबायानो नै आंना, मोननायावसो देखायबाय आं नोंथांमोननो। खामानियानो फुंनिबाथाय हाखु-दाखु जायो आरोना, ओंखायनो दासो देखायबाय आङो। नै लोगोफोर दायो आङो लाबाय, हायखांजोब्बाय। नै बेखौ आंनि थाखाय लाबाय, बेखौ बोरायनि थाखाय लाबाय आरो। जिरा होदों आरोना आं बेवहाय। संख्रि बानलुआथ' थाखायोनोसै, सामब्रामाथ' थाखायोसै। मोनबाय आरोना, बिदैया गहनाव जाबाय आरोना। आलु दरनैसो होनानै ना बिदैयाव आलु दरनैसो होदेरबा गहनाव जायो आरोना। एसे रानबावथोंसै लोगोफोर। फाइनालि मोनबाय आंना ना आलु ओंख्रिया। दाउ फेन्दाजों आलुजों एवनोसै। संख्रि हालदै होबाय आङो, ओमफ्राय बानलुखौ सेरखाबाय, जेबो होआ आरोना। नै आंना दाउ फेन्दाजों आलुजों एवनाया जाबाय आरोना लोगोफोर। नै मोनबाय लोगोफोर, मोनबाय मोनबाय आरोना। जाबाय, बांद्राय एवखाङा, जाबाय आरोना। नै आयै लारु जानाया नुदों आंनि फिसाया लाजिलायबाय। नै लारु जानाया मिनिदोंसो बोरै ओइ थाखोमालायो नुदों, खारखोमानाया नुदों। लारु जानाया नायजाला खुगाया। आंना ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैलाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बयनिसिमबो थेंक इउ स' माच। ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांनानै बेलाइकन दाबायनानै ला आरोना, जेन आंनि भिडिअआ गोदान गोदान हगारबानो नोंथांमोननिसिम सौहैनाय बायदि। ओमफ्राय लाइक खालामना हो अननानै भिडिअखौ। थेंक इउ स' माच बयनिसिमबो। बाय बाय लोगोफोर।